खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ लकसभा बिसायख'थि 2024 नि थाखाय बिपिएफ दोलोआ बिजाथिनि फारिलाइखौ फोसावनानै होबाय। उदालगुरि जिल्ला कलायगावआव खुंफुंनाय बिपिएफ दोलोनि CWC मेलाव फैगौ लकसभा बिसायख'थिनि बिजाथि महरै बिपिएफ दोलोआ क'क्राझार लकसभा बियाबाव प्रमिला रानी ब्रह्म, खाम्फा बरगयारी, पृथ्वीराज नारायण देब मेस आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबाव इमानुएल मोसाहारि, रबिनसन दैमारी, दुर्गादास बर', धीरेन बर' आरो रिहन दैमारीनि मुंखौ फोसावनानै होबाय। भुटाननि गेलेमफुआव इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्ड बेखेवदों हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा भारतनि नसुंसे हादोर भुटाननि गेलेमफुआव मैया फुंबिलियाव गेलेमफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डखौ बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लादों भुटाननि राजा जिगमे खेसार नामजेल वांसुनि फंबाय, भुटान अलिम्पिक कमिटिनि आफादगिरि जिगुएल वांगें बांसु आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ लोगोसे इन्ड'-भुटान लोगोआरि गौथुमनि गाहाय नेहाथारि दावा पेन्जेर आरो भुटाननि गुबुन गुबुन बिफाननि बानगिरिफोरा आरो क्रिकेट गेलेगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरिनि गार'थिलियाव जरासे सेंग्रा-सिख्लानि जिउ गैयै देहाखौ बोखांना मोननाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। चक्रशिला वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरिनि गार'थिलियाव जरासे सेंग्रा-सिख्लानि जिउ गैयै देहा बोखांनो मोननाय जाथाया ओनसोल नाङैनो गोमोथाव जाथाय सोमजिखांहोदो। मिथिना मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय जरासे सेंग्रा-सिख्लाखौ राहुल रय आरो खुशी शर्मा होननानै मिथिना मोननाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि नैथि इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल 2023-24 हाबाफारिया मैया थामथि सानमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव BUSUनि बानजायनायाव 15, 16, 17 आरो 18 फेब्रुवारि सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय नैथि इन्टार कलेज इउथ फेस्टिभेल 2023-24 हाबाफारिया मैया थामथि सान। हाबाफारि बायदियै मैया वान एक्ट प्ले स्पट फट'ग्राफि कुइज कम्पिटिशन, वेस्टार्न भकेल सल', ग्रुप सं, वेस्टार्न आरो फ्लक ट्राइबेल डेन्सफोरखौ खुंफुंनाय जानायखौ मिथिना मोननाय जादों। मुलुगनि बयनिख्रुइबो दुइसिन बिबुंगोरा सवर्ण आइजेकआ दिनै 18 फेब्रुवारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव फैगोन होननानै मिथिना मोननाय जादों। मसलपुरनि बारग' लाइमोन खौरांगिरि दिपज्यति दासआ बाइकजों जाब्रबथाय जानानै रुंसारि जाबाय होननानै मिथिना मोननाय जादों। CRPFआव साख्रि मावनाय फ्लयिं ब्रह्मआ सासे ल' कलेजनि रिता बसुमतारीजों बहाबा खारखोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। हिनजाव गोनांखा फ्लयिं ब्रह्मआ सासे ल' कलेजनि जोबथा थाखोआव फरायनाय क'क्राझार कुमगुरिनि रिता बसुमतारीखौ लानानै बहाबा खारखोमानानै दङ होननानै मिथिना मोननाय जादों। सोरबाफोर बे होखानाय सावगारि रिता बसुमतारी आरो फ्लयिं ब्रह्मखौ बहाबा नुयोब्ला 7002767826 एबा 9365262982 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों आरो सोरबाफोर बिसोर सानै सुबुंखौ खौरां हरनो हायोब्ला 10,000 नोगोद रांनि बान्थाखौ होगोन होननानै मिथिहोदों। गसाइगावनि कसुगाव जिब जुनार फाहामग्रा बिफाननिफ्राय फुट एन्ड माउथ डिसेज FMD भेक्सिन थुनाय हाबाफारि खुंफुंदों। मोसौनि खुगा आरो आथिंआव गाराय जानाय जायखौ FMD बेराम होननानै मिथिनाय जायो। बे बेरामनिफ्राय मोसौफोरखौ रैखाथि होनो थाखाय भारत सोरखारनि नेशनेल एनिमेल डिसेज कन्ट्रल प्रग्राम NADCP आमब्रेला सेन्टार सेक्टर सेमनि गेजेरजों जिब जुनार फिसिथाइ आरो फाहामग्रा बिफान भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ लाबोबाय थानाय बायदिनो मैयाबो कसुगाव ब्लक भेटेरिनारिनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव गामियाव 20निबो बांसिन मोसौफोरखौ भेक्सिन थुनाय जायो होननानै मिथिना मोननाय जादों। मैयानि बे हाबाफारियाव बेसेन गैयालासे FMD ब्रुसेला भेक्सिन होनायनि अनगायैबो गुबुन गुबुन बेरामनि थाखाय बेसेन नाङै मुलिबो राननानै होनायखौ मिथिना मोननाय जादों। गुबैयै बे हाबाफारियाव कसुगाव ब्लक भेटेरिनारिनि मावख'गिरि डक्टर नबनिता ठाकुरिया, डक्टर पल्लब बरुवा आरो फिल्ड नायदिंगिरि मनज बसुमतारीमोनजों लोगोसे बिफाननि मावथिफोर आरो गामिगोरा गामिनि रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। नबदिहिरानि श्री श्री गणेश फोरबो मेला सनाथि मायथाइ फोरबोआव BTCनि बारग' चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा बाहागो लाहैदों। नबदिहिरानि हायना हाथाइसालियाव सोलिनाय श्री श्री गणेश फोरबो मेला सनाथि मायथाइ फोरबो फालिथाइ हाबाफारिया गाजा गोमजायै सोलिदों। ब्रैथि साननि मोनाबिलि समाव BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारीया दावबायहैनायखौ नुनो मोननाय जादों। सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि ब्रैथि हरनि हारिमु मोनाबिलिनि समाव गोजोन सान्थिनि मुङाव आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों BTCनि बारग' लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारीया।
बिथांजों लोगोसे आरोबाव बाहागो लाफादों 63 नं साफागुरि बिधान सभा बियाबनि बारग' एमएलए तानेश्वर बसुमतारी, हितेश बसुमतारी, कक्लाबारि ब्लक बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे हारिमु देंखोनि मोनाबिलिखौ बेखेवनानै होयो मुंदांखा फेस्ला फावखुंगुर दैमासा मेन्देला ब्रह्मआ हारिमु मोनाबिलियाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि कलकातानि प्रिय बेनार्जी बिथाङा बाहागो लानानै मिलौदो गारांजों सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जौसांखौ समायसार होनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव कार्बि फरायसा आफादनि सोद्रोमाफोरखौ सिनाय मोनै दुथांफोरा खोला कार्बि आलं जिल्लानि खेर'नि सारि आलियाव सिनाय मोनै दुथांफोरा हरखाबै गाग्लोबनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे दुथांफोरखौ थाबैनो हमनानै आयेन बादियै साजा होनाय आरो ओनसोलाव गोजोन खौसेथिनि मोनसे मोजां थासारि लाखिनो थाखाय खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बाथौ धोरोमा धोरोमल' नङा, बेयो बर' हारिनि सिनायथि होननानै बुंथिदों राजु नार्जारी बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लमजरा ओनसोलनि संकस बोराइ दैसा सेर दाइनिमारियाव गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद, माइनाव आफाद, लाइमोन आफाद आरो बाथौ अजा आफादनि बानजायनायाव गुथि खेब जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुंनायनि गेवलां मेल हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारीजों लोगोसे प्रतिमा ब्रह्म, समन नार्जारी, लकनाथ नार्जारी, बानु नार्जारी आरो गोबां सुबुंफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।